हेपि बैसागु, हेपि बैसागु बयनिसिमबो आंनिफ्राय। हेल' गाइस, खुलुमबाय। आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। गान दामदों जोंहा बैसागुनि। ओमफ्राय दिनैथ' संक्रान्ति, अमा लाबोबाय, दाउ लकेल लाबोबाय, गोखा गोखै संगोन आरोना। स' आलासिबो फैनो नागिरदों आंनि गोसोफि दैमारिजों सन्जय ब्लगजों आरोना, जोंनावहाय फैगोन। दा देखायलांबाय थानोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जाय जाय मोजां मोनो नायलांबाय थादों। हेपि बैसागु। गोखा गोखै, गोखा गोखै नै। थालिर। मानसिखौबो खेबना दाबालाय। मोखांखौ खेब, मोखांखौ। नङा दा मामायाव आरो बे आदाया मैया लिंफैबावदोंमोन ना मोसौनो थांनो। मोनबायसो होनदां दायोसो। थांदो थांदो, गासिबो गथ' गथाय थांजोबनांगौनो। मा थाङा बैलाय, थांनांगौना। मैया लाबोखादों बेलासियाव। सोर सोर जानो लुबैदों थांदो, आं मोनबा। मोजां आयो। औ, दानो मोनखानाय। गोखा गोखै सायगासिनो नै। अमा सिथारनानै एवजोबोनो नों। नों दानो मोननाय नङा होननानैहाय बयबो गासिबो बिदि होनजानो थाङाबालाय बबावसो गोखा गोखैजों एवजोबोनो मोननांगौ। गासिबो सिथारनानै राना अमाखौ आरो आं हगारहरलाहाय। थालिर, मैथा, थाइबें, खांख्रिया मा होनोमोनलाय बाजै बेखौ? आं थांनानै मा खालामनो? गोखा। बे मा मैगंथाय? दे मोजां खेबखांगारनो रोङा आयै, सेल्फि स्टिकआबो बायबाय नालाय। बे मा मैगंथाय सिनायो सोरबा? मा मैगं? लाफा सायख'। लाफा सायख'सो। लाफा सायख'। दानदोलाय दे। मोजालाय दे, अनलाया मोजां मोसायो, मोसानो रोंबाय दाना। आगोल रोङामोन। ओहो। आगोल रोङामोन। दे अनला मोसाबालाय। दा नै एसे नांबावबा मोसानोसै बियो एसे नांनांगौ। ओइ बेना मोसानाया जानि जानि देबा। औ। ए दाखालि निउ इयारावसो खम मोसादों। बिगुरा दा बेलासिबा लोंगौमोन होनदों, सानसे बाथिया बाबाय होनना बुंदों। सोर? फुना। नै जोंनावहाय आलासि फैदों। नैबे जाहैबाय खोमथा। आइ खोमथा आरो नालाय सोना अदु खोमथाया। ओमफ्राय नैबे जाहैबाय फैलाव, आंनि बिजानै जायो आरोना। ओमफ्राय नैबे गोजाननि बेखौ आं सिनायथ'ला, उनाव सिनायगोन। बै नैबेना चेनेल दं। नोंना चेनेला मा नामोनलाय खोन्थालाय? आंनि गोसो फि दैमारि। आंनि गोसो फि दैमारि चेनेल। आंनि नायगिरि नोंथां लोगोमोन, बेखौ सापर्ट खालामना होबानो जाबाय। जुदि आंनि गोसो फि दैमारि सार्च खालामनायाव जुदि फैया, आंनि गोसो फि दैमारि 89 सार्च खालामबा फैगोन आरो। अ दे दे दे। 89खौ होदोंमोन ना। मा मा भिडिअ लाबोदों बेयाव? बेयाव आनलिमिटेडसो लाबोयोलै एखमबा सम सम खनसेनानै आंना ब्लगसोमोन, खिन्थु आं एखमबा शर्टबो लाबोयो एखमबा, बुंनो हाया। एभ्रिथिं। औ, जेनेबा everything। गासिबो। औ। एनिथिं गासिबो लाबोजोबो आरो। नोंनाथ' चेनेल गैखायाना? औ दे। नै जेबो मोनजायाखिसै बेस्राफोर, अमा एवनायल'। ओमफ्राय गोखा गोखैखौबो जानो हायासै, जुमायबो लोङानो, जौबो लोङानो, गोजाबो लोङा, गुफुरबो लोङानो, जि बद्र गोजा गथ'फ्रा। ओंखाम जाबाय थाथोंसै।